खुलुमबाय आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बयखौबो नै जों दायो थांगासिनो सासे आन्टिखौ लोगो हमनो थाखाय आंनि लोगो आरो मेम बे लामाया जाबाय मेन टाउननि लामा जेराव क'टथिं थाङो बेथिंनो थायो आन्टिया बे खाथिथिंहाय जों थांगासिनो नै जों आन्टिनि रुमनि हाबनाय लामा सफैबाय जों थांगासिनो लामाया जा फिसा आरो हाबनाय लामा आन्टिनि रुम थांनायनि लामा सफैबाय आन्टिनि थानाय रुमावहाय आं बेसेबा सेकेन्ड फ्ल'र ना थार्ड फ्ल'राव थायो आन्टिया गोजौआवहाय सिंगोल रुम बेयाव ज' मावो बेखायनो थायो आन्टिया बेनो जाहैबाय जों आन्टि बे आन्टिखौ जोङो फार्स्ट जेथिया जोंनि नेबारमोन जों जेराव थायो जों मेन टाउननिफ्रायनो गोदोहाय बेयाव आन्टिया जोंखौ जा हेल्प खालामदोंमोन जेथिया जोङो फार्स्ट प्रब्लेम फैयो होमबानिया जोङो माथिं मा मोनो जेबो मिथियामोन ओंख्रिफोरखौबो बा संनानै हरोमोन जोंनो मैगं थाइगं माथिं मोनो बेफोरखौ गासैखौबो बे नै आन्टि थानाय रुमनि नेबारथिंनि सिनारिया जा मोजां नै नालेंखराबो माने बे थानाया थार्ड फ्ल'र नालाय मोनहर माने खाथियावनो खाहरनो हानाय बायदि आरो बे आन्टि जेराव थायो बिथिं मेन टाउनथिं मोनसे फिल्ड दङ बेनिफ्राय थानानै नाहरनो जायगाखौ जा मोजां भिउआ जा मोजां जाहैबाय आन्टि नोंसोर नायनो हागोन नै जा मोजां नुहुरो आरो गोजौनिफ्राय बिथिं लामा बिथिं आं सानबाय थायोमोन बे रुमाव मा एफा मोजां होननानै ओमफ्राय जेथिया आं थाङो नायहैयो गोजौआव गाखोनानै होमबा जा मोजां नुयो आरो भिउखौ गोजौनिफ्राय माबा मोनसे फांसन जाबाबो बेनिफ्रायनो मोजां नुहुरजोबो आरो फांसन मिटिं बे फिल्डआवनो जाजोबो नै नालेंखरा खाहरनानै जा माबादो नालेंखर बिदैखौ लोंनो लुगैलायबायदोंमोन जोंफोरो जा खाथियावनो खानो बै जोंनि गोदो जों बे वाइट कालार जिथु बिल्डिं नुदों जों बेयाव थायोमोन नै खाथियावनो नारें जुम्ब्रा फिथाइबो जा थायदों आरो देनां मोनबाला खाहरनानै जानो जा मोजां जागोन बेबो एसे मोनाहांबाय जेथिया जों आन्टिनाव थाङो जों इभिनिं टाइमावनो थांदोंमोन आन्टिखौ लोगो हमखांनानै जोङो नै फैफिनबाय मेम आरो आंनि लोगोजों जों थांगासिनो जोंनि रुमावहाय बेनो जाहैबाय जोंनि लास्ट पिक बे दिननि आरो बेनि लोगो सासेखौ जों लोगो